जों दिनै माने नलबारियाव थांनो नागिरदों आरोना नैबे लोगोनि बाइकनि माने नाम्बार प्लेट लायनो ओमफ्राय थांनाय बायदि नोंथांमोन एसे भिडिअ खालामना होनो नाजादों माने ओमफ्राय दा जों थांगासिनो आरोना जों दासो नलबारि गाखोदों। मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा। इसके मुंह में पैदाशी सुपारी है, ये तोतला है। Enggak no, ya suruh kasih lu mau. bahir khore hoana khurere diana prerona yare khabo tirwana premoro chupa khona premoro chupa khona premoro chupa khona yar bahir khore hoana khurere diana prerona yare khabo tirwana premoro chupa khona gitere khubere yana begere pronoyor sobi akana monore khubunbur hobole puran mur dusokur bhakar kuana gitere khubere yana begere pronoyor sobi akana monore khubunbur hobole puran mur dusokur bhakar kuana Jusna, hridayar hasna, tumi mure mon jusna, hridayar hasna. मोनफैबाय आरोना डिलारसिम इनिफ्राय दा लोगोफोरा बुस्थुआ बे थांसनदो आरोना इसोरो माने बारलांदोलै लामाखौ ओमफ्राय इखिजा दा इसोरो ओरै गिदिंना फैफिननांसिगोन आरो रं साइड खिजा फैजाया नालाय गोजान थांद्रायदो इसोरो ओमफ्राय ओरै गिदिंना फैबा बुहुत गोजान गिदिंबावनांसिगोन इसोरो माने खाथियाव डिभाइडार गैया आरोना स' गाइस 220 एबार माबानि माने 2021 नि BS6 मडेला इदि फैदो आरोना गोदान मडेला पुरा कालार स्किमा सोलायजोब्बाय माने रेड एन्ड व्हाइट आरो नै ब्लू एन्ड व्हाइटआबो दा इसोर मोननै कालाराल' दंथ'यो स्टकआव माने ओमफ्राय आरो NS 160 फोरनाबो सोलायजोब्बाय आरोना नोंथांमोन बेखौ नुबाय खिन्थु 220आ बारा गोबाव जायाखै खोमा फैनाया बियो थ' सिगांनि साय गोबां चेन्ज जाबाय आरोना माने कालार स्किमफोरा बाखि बुस्थुआथ' चेन्ज जायाखै खोमा इमान बेयाव कार्बन फाइबारनि फिनिश होनाय जादों एसे बेखौ हिट नुदों आरोना बाकी सिगांनि दोनो माबाफोरा एखे ओमफ्राय कालार स्किमाल' चेन्ज जादों आरोना स' बेबो नोंथांमोननो माने नै जोंहा आदा सासे दं बिथाङा नोंथांमोननो खोन्थाना होगोन आरोना फिचार्सफोरखौ आंबो माने मोजां मिथिजोबा नालाय थ' बेखौनो होनोसै नोंथांमोननो गाइस ब्लगলৈ মই তোমালোক আনৰ এটা স্বাগতম জনাইছোঁ
আমাৰ 220 বহুত ভাল গাড়ী বাইক এখন বহুত মাইলেজ খুবেই চলে এতিয়া যদি নতুন লোক আহিছে আপোনাৰ লেপটপ ব্লু বৰ ধুনীয়া লোক আছে নতুন ওলাইছে নতুন এখন হোৱাইটত চোৱা আছে ধুনীয়া কোম্পানী মানে আপুনি আমাৰ যিখিনি য়াং জেনেৰেশ্যন সেইখিনি এট্ৰেকশ্যনৰ কাৰণে এইটো মানে কালাৰটো চেঞ্জ কৰিছে কালাৰটো খুবেই মেচিং হৈছে কাষ্টমাৰবিলাকে খুবেই পচন্দ কৰিছে খুব ভাল গাড়ী আৰু গাড়ীখনতো আৰু কোৱালিটিবিলাক ক'বই নালাগে পালচাৰৰ চবতকৈ ভাল গাড়ী আৰু কি চেঞ্জ হৈছে মানে দাদা অলপ কওকচোন কি চেঞ্জ হৈছে মানে চেঞ্জ একো হোৱা নাই আপোনাৰ ডি চিক্সত একো চেঞ্জ হোৱা নাই আগতে যেনেকুৱা গাড়ী খুবেই ভাল আৰু মানে য়াং জেনেৰেশ্যনৰ মানে য়াং জেনেৰেশ্যনে খুবেই পচন্দ কৰিছে গাড়ীখন খুব স্পীডৰ গাড়ী মাইলেজো ভাল মাইলেজ দিয়ে মিনিমাম 45 মাইলেজ থাকে খুব ভাল মাইলেজ দিয়ে কালাৰ মেচিং কিমান ধুনীয়া কালাৰ হোৱাইট ৰেড ব্লেক তিনিটা আছে কি ধুনীয়া হাইজাৰ ইয়াৰ কি ধুনীয়া ষ্টাইলিছ গাড়ী খুব ষ্টাইলিছ এখন চব কালাৰ নীলাৰ মাজত হোৱাইটৰ লগত ব্লেক দুটা আছে নেকি কালাৰটো দুটা আৰু না কিবা আছে আৰু এতিয়া বৰ্তমান নতুন কালাৰ দুটাই আছে আৰু পুৰণা ৰঙাখন আছে কিন্তু ব্লেক ৰেডখন যোনখন আছে না সেইখন আছে বৰ্তমান আমাৰ थैंक यू सर नोंथांमोना माने नलबारि एरियानि खाथिबा आरोना नोंथांमोना बेहायनो माने बाजाजनि गारि लायोबा नोंथांमोना बेयावनो मोनगोन आरोना ओमफ्राय आं नोंथांमोना जुदि माबा मोनसे इनफरमेसनफोर नांगौबा माने आं नोंथांमोननो नाम्बारखौ होनो हागोन बिथांमोननि नाम्बारखौ डिसक्रिपसनाव नोंथांमोना सोंहरनानै माने मिथिना लानो हागोन आरोना माबा मोनसे गोदान गारिफोर जेनेबा स्टकआव दोनथ'नाय बेफोरबायदि सोंनो थाखायबा थ' बेखिनियानो थ' नोंथांमोना आरो बेलेग NS 160 BS6 RS BS6 फोरनि जायखिजाया दमिनार जायखिजाया भिडिअ नांगौ जायोबा बुंबावो आरोना आं नोंथांमोननो फैनानै खालामना होफैनो नाजागोन माने जों दा नोंथांमोननो माने स्टकखौ खिथिनो आरोना गुदामखौनो मेन गुदामखौनो जोंना बिथाङा माने लांगासिनो खिथिनो स' गाइस नोंथांमोना ओरै लामानि माने डिलारनि ओरै लेफ्ट साइडखिनजों हाबबोनायखिन फैनानै ओमफ्राय एसे गोजानाव दं आरोना बेयो स' गाइस नोंथांमोना नायनो हागोन स्टकखौ गाइस ना ये देखो जेटिंग नहीं जाना गाड़ी लोगोफोर गाड़ी फुल गाड़ी चाहिए आप यहाँ से उठा के ले जा सकते हैं पूरा ये 125 नि लाइनआ पूरा गोलाव ओरै आरोना बेनिफ्राय उनाव ओरै NS निबो लाइनआप दङ नोंथांमोना नायनो हागोन आरोना माने 200 गोदान BS6 मडेलनि व्हाइट कालारनि भार्जनानो ओमफ्राय बेयाव लाइटनि एसे प्रब्लेम थेवबो नुगोन आरोना नोंथांमोना स' गाइस नोंथांमोना नायनो हागोन 180 गोदान मडेल BS6 मडेल कालार स्किमा माने 180 एसे फिसा नुदों आरोना गारिखौ आगोलनिसो एसे फिसा नुदों माने खिन्थु फिसा नङा आरोना नुनायावसो नुदों खोमा ओमफ्राय इन्जिनफोरा माबा जाजोब्बाय पुरा गोदान नैबो कालारा बेबो गोदान यो 150 मोनसे नैबे 180 मोन ओमफ्राय नैबेबो 150 जों दा थांनो ओंखारबाय जों दा थांसै आरोना ओमफ्राय